दाउजों एवनाय लोगोफोर नै आंनाव लोगोफोर जोंहा बैसागु जानो थांसै नै मादैया ससमा गोसोम गानलायलायनानै खानायाव बिबार थेबलायलायनानै लोगोफ्रा ओंखारबोजोब्बायनो हायलालाय हुइलालाय मोसानो थांसै दे थाबायगासिनो दङ नै जोमग्रा गोजा जोमलायहारबाय मादैया दख'ना गोमो दाउदै बिदन गानबाय गोदान गोदान ख्रुम ख्रुम नै जानजियाव गोथांनि आर'नाइ खालायलायबाय लामा लामा थांबाय थानोसै नै मादैया बेग लाखाबाय ससमा लाबाय चार्जिं लाबाय थांबाय थानोसै जोंहा बाजैखौ लोगो मोनखाबाय लामायावनो जोंहा जालायलायबाय थायो रंगिना सिंगिना नै थांगासिनो जों हगिजांजों नैलाय हगिजांजों लोगो मोनबाय जोंहा नै रिल खालामदों दिनै रावबो सिनायला बुरैना सिख्ला माबानाय रंगिना संगिना एखेसो नुजोब्बायना मानसिफोरखौ लोगोफोर जोंहा आराम्भ जागायजेनबायनो नैबे बिथांनाव फौजि बाबुनि बिसिनाव देलायथ'वाखै बेहा न' बिगुमाखाय सङै खावै देलाय मोनथ'वाखै नै लोंग्रा जाग्रा सोर मा लोङो दाउजों फस्लाजों एवनाय जाय जेरै गोसो ओरै बियारा फैथ'वाखैनो नै रंगिना संगिना बिबार मालाफ्रा गासिबो जोंना बाजैया आसा बायद'आ नै जोंना बिराद देलायखाबाय डाक्टार थाफानो मोनोखाय मालाय गथ' गथाय बरनग्राखाय मालाय मादै बाजै मादै आब' बाजै नै आंनि आब'आ मालाय नै बिराद बेवाइखौ फसायगौबा बिराद देलायबाय मालाय रिफि रिफाव जानायावबा आगोल ना नुबाय खावा दावा फैदो आंखौ देखायबाय नै रायजोफोर नै जानायावबा जासुलि खम नङा बिसोरो सिगांथार जाबायना स्प्राइट सोरबा स्प्राइट लोंबाय सोरबा बियारा सफैथ'वाखैनो बाजारनिफ्राय नै जानोसै आंहाबो दाउ बेदर उखुमसै नै हारसिं ओंखामा थावनाय मोनाहाय आङो स्प्राइट लोंसै नै गोथावथार बिदिसो जानांगौना माइब्रा आखाइजों
थान्दाजों लोंसै ओरै फै नै बेलाय बे आगैनाव आंहा बिबोनां जायो औ देहाय नै होदो दहायनो लेंहरदोंमोन जोंखौ जानो मिक्सार ना बेयार जोंहा नैबे बाजैनाव मोसाखावरि मोसानो गोरोंनाव मोसाखावरि मोसानो गोरोंनाव नै मालाय मुरि मिक्सार साना बैसागुनि जानोसै बयबो बिखुनजोनाव जौ लुबाय दावदै जानोसै दावदै जाग्राया दावदै जानोसै बेयार स्प्राइट लोंबाय जोंहा नै जोंनि बाजैनाव लोंग्राफ्रा नै जौखौथ' लोंलायलायला रावबो थान्दा थुन्दासो लोंबाय बयबो नै बेथ' बिराद मोसानानै मेंबाय हनै गैया जोंना बाजैया देग्लाय ओंखारासै बेस्रा मा जाखोथाय फस्लाजों दाउजों एवनाय लोगोफोर नै आंनाव गासिखौबो जानो गोराना दङ बे र' आंनि फिसाफ्रा रानहैनोसै एसे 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 बयबो जोबनायनि जाथोंसै होननानै आंनावनो लास्ट खालामनाय जाबाय बिदै गोरान जादोहाय रायजोफोर जादो मादै जादो बाजै आब' अलखा फुलस्रि सनजया बैथिं थांदो फैदो जादो आब' नमि बिमा हेपि बिमा गिथा बाजै
लादो देब' बिमा बाजै सखिना राजश्री बिहामजो लादो मादै लादो ओइ नोंस्रा जायगा मोनासै सरला जयश्री नोंस्रालाय नोंस्राबो लादो खाजिया एसे मोसाबाय रायजोफ्रा बायदेंलाय सिदेमलाय आंनाव मोनाबायबो लोगोफोर आंनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जासिगोन हेपि बैसागुनि थाखाय रंजानाय बाजानायखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जासिगोन दे लोगोफोर गुड नाइट बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन